आजाया दिनै माबायाव फार्स्ट टाइम स्कुलाव थांगोन ना मैयाबो थांदोंमोन थांनायालाय ओमफ्राय आङो दसेनो लाबोफिनदोंमोन मैया खामानि दंमोन नालाय आंहा ओमफ्राय न'आव फैनानै जि गाबफैबाय ओमफ्रायो दिनै दोनलांफिनसै आरो आङो दे बे बारो दे स्कुलाव थांसै होनलाय आयौ थांसै स्कुलाव बुरजा फरायनानै फैदे बुरजा फरायो मामिया थाङो आंखौ लांफाया आयौ नों हारसिं थांसै आबै आजाखौ दोनलांसै आं स्कुलाव थाबायदो नोंलाय बाबा स्कुलाव थांसै ओरै ला नों लानो रोंगौ आयौ बिदि नङालै थ' थाबायदो थ' ओइ नै दाजों थ'दो गोलैगोन मानो थांखो थांदे बेनि फैलाय आबै फैलाय आबै फोरोदो माबा ना सारदोंदां बिस्रा हो औ गेलेनो फैदोंना फरायनो फैदों नोङो ओइ गथ' दे आजाखौ फोरों साइमन आजाखौ फोरों बेबि दे फोरों एबि होननानै फोरों थेफा एबिखौ फोरों थांदो मोनसे फरायदो दल' जिरायनानै थाब्रा दल' जिरायनानै था गावबागाव जायगायाव आया एबि होनदो फरायलाय दे फरायलाय फार्स्ट टाइम स्कुलाव फैनाय आजानि दिनै दे एबि फरायनानै खिन्थालाय
지. 배. 어이. 배. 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 이제 하이. 네? 뭐라? 뭐 이제 포레 그네. hả? Im phụ đây đi. Hả? Con nào phụ đây cái gì? Hả? Phụ đây đừng. Không kia khỉ. Không kia khỉ. Hả? Sai à? Không kia khỉ này. Thôi. 당신 토대 붕어 보지 보지 아까 더 cái này lấy hi cứ thả đi thôi 붕어 감자 그래야는 스쿨 오프 있는 감자야 그게 지네 더 감자 산지